Hi guys, welcome back to my channel. माब्रै दं नोंथांमोना? दिनै आङो एसे फोथाराव गेलेनो फैदों र'। माने दिनै जा एसे माइ गायदों। स' एसे ओरैनो टाइम पास खालामनो फैदों। दिनै माने मैयानिफ्राय एसे गायगासिनो जोंहा बारा हा गैया एसेल'। माने बोथोराबो थगायदों ना। खोथियाबो फुनाय लानाय जाबाय नालाय। स' गायाबाबो जाला। नै बेनो आंना गय बागाना। बेनो बारा गाया जोंहा माइ एसेल' गायो माने नै बेखिनिखौल' गायो जोंहा माइ बाखि आङो सब गय गायजोब्बाय बादुलाना दा आङो हाजिरा सानैसोनो एसे जानाय लोंनाय होफैदों साहा एसे लाबोदों हाजिराफोरनो आंनि उनाव दं नै फागिन जोंहा फागिन ओरैनो एखेबारे मा होनो अखाया गैया नालाय दैयानो गैया फोथाराव बिराद खस्थ' गायनो गोनां जाबाय नै नालाय फोथाराव दैयानो गैया बारा बिराद खस्थ' गायनो गोनां जाबाय हाजिराफोराबो बिराद खस्थ' मोनदों ओमफ्राय बाखि नैथिंल' एसे दङ दैया ओमफ्राय नैथिं एसे बोरि नालाय एसे दैया खम बिराद खस्थ' जादों गायनो उपाय गैया हाजिराफोराबो खस्थ' मोनबाय दै गैयिनि थाखाय हाब्रु इयाव फै साहा लोंनो बबेयाव फै होमबालाय हाजिरा माने न'नि सानै गायदों ओमफ्राय बाखि हाजिराफोराबो मा होनो आदिबासि माने साफार खाग्रा आदिबासिफोर सानैसो साब्रै गासै बिदिनो गाइस दासो एसे अखा हाबाय ओमफ्राय नै खोथिया फुग्रुबनो गोनां जाबाय एसे अखाबो हाबाय बरिया अखाया बिराद थगायदोंमोन माने ओमफ्राय आं दा सानैसो हाजिराफोरनो जाग्रा हैनो नागिरदों माने साहा ओमफ्राय जोंहा माने ट्रेक्टरजों एल'खांबाय ओमफ्राय हनै ओइथिंजायबो एल'गासिनो ट्रेक्टरजों फायला गाइस फाइनालि आं मोनफैबाय खोथिया फुनाय जायगायाव ओरैनो आइया ओमफ्राय नै दादि दै जोंहा आफानि फंबाय ओमफ्राय सानै नै आं हाजिरा लादों होननाया माने साब्रै गासै हाजिराया ओमफ्राय सानैखौ गायहोनो होगासिनो ओमफ्राय फारसेथिं फुहोलांगासिनोबो खोथियाखौ ओमफ्राय नै मादारबो दं जोंहा मादार शी इज गेटिं भेरि अल्ड थ' गाइस बेनो जोंनि खाथिनि फोथारा ओरैथिंजाय ट्रेक्टरजों एल'गासिनो ओमफ्राय दैयानो दै बिथिंखै मालाय जोंहाना एसे बोरि जायो माने बेथिंबो खोथिया एल'गासिनो ओइनो जाने रोमै ओमफ्राय नै फायला मा खालामदों आलि दानदों आलि खोदों आंहाबो आलि खोनोसै एसे दङ आलि खोनो जोंहाबो नै जोंनिया सारा अखा गैयिनि माबा बिहरदो इन्द्रजाननि माबा बिहरदो नुवाखै माबायानो गैया दैयानो गैया आलि खोदो खस्थ' मस्थ'नो मास्टरनि दरमायाबो हाबो आरो हाजिरानि दरमायाबो हाबो इजाद ना होनदां गायनो इजाद गायदो माबाया आलि खोनाया इजाद ना थिगैनो दं ना थान्दाय एब अं अखाया हा एब अं अखाया हा इजाबाय मन्त्र बर'नि माने अखा गैयाना फायांदो ओइनो दासो फायांदो इन्द्र राजाया एब अं अखाया हा हामारदो अखाया सामथाया राजा
नै गाइस दसे मेंनानै जिरायबाय दसे ओरैनो गेलेबाय आरो दसे आलि खोबाय खोथिया रानना होबाय बारा उदायखाया मावनो फोथाराव बारा ओंखारबाय थाखायाना ओंखायनो बिराद थाब थाब मेङो मोदोमबो जाबाय नालाय बारा एक्सपिरियेन्स गैया फोथाराव खामानि मावनाय ओमफ्राय बारा गायखाया नालाय जोंहा एसेल' गायखायो ओमफ्राय नै आंजों दा लोगोसे दङ बर'नि आइनस्टाइन एलबार्ट आइनस्टाइन हेलौ नोंथांमोन माबायदि मोनदों आबाद मावनानै जोबोद मोजां मोनदो देहाया एक्सारसाइस जादों खिन्थु बिराद मेंदो आरो जौबो मोनलोङाखै नालाय जौ मोहोआखै बिथाङा आरो मा होनो नोंसोरनिखौ जौखौ मा होनो जखाय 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 माने जखायाखै आरो ना इसा जखायाखै खामानि मावो ओंखायनो बिराद मेंनाया माने थाबथायाखै आरो मेंबाय थादोबो जबाबो मेंबाय थादो जखाय माने जौ लोंबाथाय माबायो आरो ना एनारजि मोनगोन आरो बोलो मोनगोन थिगानो दं मेंनायखौ बावगोन आरो ना मेंनायखौ बावगारगोन होफैया नालाय मा खालामनो जानाव बिदि गैयालै दे ओमफ्राय बायनाबोथ' लाबोनाय आंनि थाखाय ओमफ्राय मा होनो बिराद खेफ्रायो बिराद खेफ्रा ओमफ्राय माइ गायना गाया दिनै गायगोन गायनांगोन दै गायजोबथारगोन दिनै एक्सपिरियेन्स लानांगोन ना माइ गायनाय आंनाथ' जाथारानो माइ गायनाया माने आखाइनिफ्राय थ' गाइस नोंथांमोना सोर सोरहा माइ गायखांखो आरो सोर सोरहा गायखांथ'वाखै बा गायहांदो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय आं बारा ब्लग भिडिअ बानायनो रोङा दै आरो मोखां देखायना भिडिअ बानायना बेखायनो एसे लाजियो आरो आं माने बांसिन कार्टुन भिडिअसो आपल'ड खालामो नालाय ओंखायनो जेनेबा मानसिफोरा सानोना मा कार्टुनबो होयो मानसिबो नुजायो ओरै सानोना मानसिफोरा बेखायनो आं बारा बे चेनेलाव ब्लग भिडिअ लाबा ओमफ्राय आं उनावहालागै गोदान चेनेल खुलिगोन जाय चेनेलाव आङो माने ब्लग भिडिअ बानायगोन लासैनो